सानाव ओंखाम जाला नामा नोंसोरो? दा फुङावबो जायासैबा? दा आरो अखा हाजोब्बाय माथो सिजोब्बाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो गुवाहाटी नोगोरमानि बरबारि जायबा बरबारियाव बर'फोरखौ होस्रांदोंमोन। बर'फोरल' नङा बेहाय गोबां हारिनि गुबुन गुबुन हारिनि दङ, जेरै कार्बि दङ, राभा दङ, मिसिं दङ आरो हारसाफोर दङ, मुस्लिमफोर दङ, बाङालिफोर दंमोन आरो बर'फोरबो दङ। बर'फोरा गासै 30 न'खर दंमोन। दा 30 न'खरनो जोङो माबा मोनसे जाग्रा नायदों आरोना, अमा बेदरबो जानो हानाय बा बिस्कुटबो जानो हानाय बा गाइखेरबो जानो हानाय जायखिजाया मोनसे नायदों आरोना जोङो। अब्ला जों थांसै, थुदो नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय। जों दा मोनफैबाय जायगायाव, जोङो बांद्राय जेबो लाबोनो हायासै। जोङो बिस्कुट लाबोबाय ना, दा बिस्कुट सिनि गाइखेर लाबोबाय जोङो। ओमफ्राय बेनि मानसिफोरा ना ओंखामखौनो मोजाङै मोनजायाखै, खिसारसो जागासिनो दङ। जों बारा जेबो लाबोनो हायासै, नैखिनिखौनो लाबोबाय। वान टाइम दङ, ओमफ्राय बेहाय बिस्कुट दङ आरोना, नै बिस्कुट दङ, ओमफ्राय गाइखेर दङ बेहाय, ओमफ्राय बेहाय बिस्कुट दङ, ओमफ्राय वान टाइम दङ। जों दा बेखिनिखौनो आनसै आरोना, मानोना जोंनावबो गुरलाब गैया। गुरलाबा जेखिनि दंमोन बेखिनिखौ लाबोबाय एसे, बेखिनिखौनो होना फैनोसै दा रायजोफोरनो। ओमफ्राय जोङो दोरोदनोसै आरो थांनोसै। मारै नैखिनिखौ लाखिदो, जोङो आदा राजाजों आंजों एसेबाय। अखा हानानै नेबाय थादों, ट्रिपाल मोनसेल' आरोना, मा होनबावनो आरो मोनसेल' ट्रिपालावनो जमा जमा थानो गोनां जादों। अखा हागासिनो दं दाबो। नैबे सिजोब्बाय, बेहाय सङो आरो दा आरो बनाबो सिजोब्बाय नै अखानायजों। दिनैबा मोनजागोन ना मोनजाया गेरेन्थियानो गैया। नैबिजा आरो साहा लोंगासिनो दं। नै अखा हागासिनो दं दाबो। सानाव ओंखाम जाला नामा नोंसोरो? दा फुङावबो जायासैबा? दा आरो अखा हाजोब्बाय माथो सिजोब्बाय। बन दंखायोबा? ट्रिपालाबो गांसेल'। मुसुबथ' गैया? ओमफ्राय दा जानो थाखाय लाबोनाय नामा इयो? ससेनिफ्रायनो बुख्रां बुख्रां हेगारहरो सोरबा खोन्थाया मा नोंसोरो खालि गोसोखायनो फैदो इदिनो बेलेग खोथा इदि बुङो सोंनो थांबाबो नाखांनासो होनानै हरो रावखौबो थांनो होआखै खाथिसिम ओमफ्राय सोरबा सोंनो थांनोनो हारसाफोरा बुंनो हानो हामदों बर'फोर थादों फैसा थागोन ना खारिनो ओरै होनो
बिराद मोजां मोनदोंआनो दाबो बुहुदानो मिनिदो खोनानो मोनबाय थादो बर'फोरा इयाव थादोंमोन दा मोनदोंना सेफाय जादो आलाय-सिलाय जादो जोंथ' ओरैनो थायाखैना जोङो जेबायदि सरकारा अधिकार होदो जेरै जोङो टेक्स मास थादों आरो लाइन होदों बेनिखायसो जों थादों आसामाव जोंबो थाबाय थानायनि गेजेराव जोंखौ माने बिदि आलाय-सिलाय खालामो बेफोर माबा मोनसे सालुबो जानानै एसे सालबो जानानै बिजनेसबो जानो हाबाय आरो बे अखा बोथोराव दै जानायाव जों थारमाने एकदम हाब्रु हायाव थारमाने पुलिसफोरा जेरैबायदि सुसाय लाना फैदों सुसाय लाबोनायखौ जेबो निउसफोराबो माबा खालामखायाखै दिन्थिखायाखै देखायखायाखै जों जिबायदि हमना नारथिं नारथा सुस्रायबायखौ मोसादों जोलाबायखौ आरो बेलेगसो बुखिना होदों बिराद गोसा दुखु मोनदों आरो थारमाने जोंनि बिदि माथि दखल खालामनानै बिजनेस खालामना जानायाव जों बेफोरबायदि माबायाव मानो थानो गोनां बायमोन जों बिदि दुखिया न'खराव मानो थानो जों बेलेगाव बिदि हा लानानै बरिया न'आवनो थानो हागौमोन जों बिजनेस खालामनो थाबाय जों गैयिनि थाखाय दुखियानि थाखायसो जों बेफोरबायदि सरकारि हायाव जों थादों आरो फालिया थानायसो जों बिदि थादोंमोन बेनि गेजेरावबो आरो जिखिनि डकुमेन्टस होदों डकुमेन्टस होनायखायसो जों मोननायबो थादोंमोन गोजोनदोंमोन खिन्थु बेखिनिखौ जोंखौ बाय गैयै खालामना होबाय आरो न'खौ सिफायजोबना होबाय बेनि सायावनो आरो उल्टा पाल्टा बुखिना होबाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा बुंदों अब्ला जों एसे थांबावनो दा नैबेनो जाबाय बाथौ मन्दिरा दा दैबाना जानानै दङ थांनाया नै अखा हागासिनो दंना अखा हानाय समाव सारो खारन मोनबायना जोबोद दुखुनांथाव मैयानि सिफायजानायफोरा नै दा बेखौ नैबे गारिजों रोगागासिनो दङ बेफोर फाङा सिङाव सोलिसिगोन अब्ला लोगोफोर जोंबो थांसै दा भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो मिथियो आरो जों एफाग्राब होफैनो हायासै जाखिनि हायो माने गुरलाब गैयिनि थाखाय होफैनो हायासै बेखिनिखौनो होफैबाय आरो अब्ला गोजोन्थों एसेनोसै जय बर' आरो जोंखौ थांनो हागोन नामा जोंखौ पार्कखौनो जानो होआ माथो जोंखौ नुवाखै नामा मेगन बेखावनानै नाय इसोराबो जुदि गोसोआव अननाय दङबा जोंनिनो मानसि जोंखौ माबा मोनसे जायगा होथो नङाबा जोंखौ माबा मोनसे होनांगोन जोंनो खस्थ'फोर माबा मोनसे होनांगोन जों माबोरै थांनानै थानो गथ' गथाय लानानै दिनै स्कुलाव थांनो मोनाखै स्कुल ड्रेस मा ड्रेस बहा मा जानानै जों जेबोखौनो दा उदिस मोनाखै बहा मा थाखो मा माखो जेरै दोङो ओरैनो थादो जों हराव थानो जायगा गैया जों रुम भारा नागिरबाबो जोंनो खाथिनि मानसिफोरा रुम भारा होआखै जानायफोरखौ एसे बुंबानो जानायफोरखौ सोरबा जि हायो एसे एनै होफैदो आरो मैयायो ओंखाम मोनजायाखै रावबो सानसेया मैया 8टा बाजानिफ्राय नै गथ'खौथ' आं लोगो हमनो हराव उन्दु खनलायलांदों मालायनि न'आव लोगोखौनो हमनो मोनाखै